मामि नों न'आव फैनानै मोजां मोनबायना आंथ' जोबोद खुसि ओं आफा आंबो जोबोद खुसि न'आव फैनानै दे होमबालाय एबाराव नोंखौ आं जेरावबो थांनो होखाला नोंसिनि आबैमोननावबो मालाबा मालाबा थांजागोन नाथाय आं बेफोरबायदि गोबाव थाहोला दे मामि आंबो हारसिं मोनोना आरोथ' जोबोद गोसोखांखायो आं नोंखौ मामि गोसोखांबायानो थाखादोंमोन नों आंखौ गोसोखांदोंना खाङाखै आंबो जोबोद गोसोखांदोंमोन आफा आंथ' आबैखौबो मामामोनखौबो बुंबायानो थादोंमोन नाथाय बिसोर आंखौ दसे थाबाव होनबायना दानो थांनोथ'आ होननानै बुंबाय थादोंमोन मामि मिलिसा आंखौ निमाहा होदो सिगाङावनो आं बुजिनायमोनबा बेबायदि जानायानो नंखायामोन आफा नों आरो दुखु दाजासै आंथ' नोंजों थासिगोन ना आबैजोंनो दायो औ सना जोंनो आरो रावनिबो गोनांथि गैला ने नोंल' आंनि खाथियावनो थाबाय थादो आं गावखौनो गाव हारसिं मोनथारोलै मामा आं बुंखाबायना आफा अह आरो नोङो आबैनो बेदर लायनांगौखौसो बावलायलांसिगोनदां थांद' लायद' औ मामा दानो रायलायथ'ला दायो रायलायबाय थानोसै ने नङाबा आबैयासो ओंखाम मोनजालांनाय नङालै ओं आफा नंगौथ' र' जोंबो थानो मोजां मोनदोंमोन आं आफा आलासिबो दं आनै थुनथुलिबो दङ आनै थुनथुलियाथ' मालाबा फैगोन होनदों जोंनाव फैथों दे नोमानैया आरोथ' नै दाथ' फुजा खाथि ना मामा एबारनिफ्राय फुजायाव आनैखौ लिंहरबानो जाबाय ने आनैजों जमा बेरायबानो जाबाय दे औ जागोन दे आफा आबैखौबो आं गाइखेर लायनो थिनहरदोंमोन दाबो सफैयासै औ नोम्बैयाबो नोंखौ गोसोखांनानै उन्दुलांनोखौनो ओंखारामोननो आं नोंखौ फन हरबाय थानाया नोम्बैयानो गोसोखांना हरबाय थायोमोन आंखौ एबारथ' नोंसोर आंखौ खोनासंनोबो बालायबावसिगोनसो आंथ' दा न'आव थाबाय थासिगोन ना आंनि रावखौनो आबैयाबो बालायलायसिगोनसो बायालै आइसना मानो बानांगौ दे बाया नों थाबासो दा जोंहा न'खरा गोगोम कमप्लिट जासिगोन दा नै माथो मादैया साहाखौनो लोंहरासै दाबो दे लोंदो दा गुसु जागोन जागोनहाय बिहामजो लासैनो लोंगोन दे आङो आंलाय हा नोंसानि आबै गोदानखौसो नायनो फैदोंमोनहाय ओरैनो दसेनो औ मादै नैबेनो जोंना बिहामजोआ हाबायावनो नायफैखाबानो जायो मानोलाय बिदि नायफैनांगौ जाखो दे आंहासो एसे एडिटिं बाखि दंबावोमोन बांद्राय आलासि फैबाय थाबाबो बायोलै आङो ओमफ्राय आबै हा बेवहाय फैनानै थाफैनो सुखुदोंना मोजां मोनदों दे आबै मोजाङानो जोंनावबो मालाबा थांबानो जाबाय आरो नों हारसिं थांनो बायोबा हैलाय नोंनि बिखुनजोजों थांदो नङाबा आबौ सानजोंबो थांबानो जाबाय जागोन दे मादै माब्लाबा बेरायनो थांथोंसै आरो आंजोंबो थांजायो सम समनो बिहामजो गोदानाबो हा माथो एसे लाजि गुसु नामा लाजि नाङाहाय आबै बिहामजो आरो लाजि गुसु आंखौलाय सानासो सिरि थानो थिनदों सोरबा आलासिफोर फैबा बा जायखिया सोरबा फैबा बांद्राय रायलायनाङा बुंदों आंखौ मानो होनबा आं रायलायबाना एसे दङालि बाङालि जायो आरो सैथो खोथा ओंखारजोबो ना खुगा बारा जाहैबाय आङो आं बुंबा माने एसे खोथाफ्रा डाइरेक्ट ओंखारजोबो ना सैथो हानो नागिरा खायसे आयौ नङाहाय मादै जोंहा बिहामजोआबो एसे एकदम थेव थेवानो लाजाखाया दामाने बेखायनो आं सिरिखौनो थाबाय आरो आयौ हाबिलाय मा मेथाइ जाखोसै फ्रेन्स फ्राइ होनो बिखौ मा होनदों आयौ हा मा मुं होनखोबा आं बुजिलाय लाङासैहाय माथोलाय बुस्थुआलाय हा माथो आलु बायदिसो नुदोंहां औ जानाय नायनाय गोथाव आं बानायदों बेनिफ्रायथ' आङो माने बेफोरखौ जानो गोथाव मोनखायो नालाय बेखायनो बानायबाय आं आयौ मोनजाफेराखैहां बेफोरखौ औ मादै बिहामजोआ बानायो जोंनालाय बानायनाया गाव मा मोजां मोनो बानायो सम समनो मोजाङानो जादों दे बिदिबा नों एवनो रोंनायानो बेफोरखौ औ हा माथो मादै जोंहा बिहामजोआ बेफोरखौ सोलोंना लानायानो मोजां जाबाय नायै जानाय नायलाय मादैया माबायदि जादोंबा बिहामजोआ माबोरै एवखो ओमफ्राय आंबो जाया जानायालाय बेफोरबायदिखौ थिग मोनथाराहाय आंहा जालाबायजाया जेबो मादि जाग्रा खाजा ओंखारखोबो जोंनाबो बे बिहामजो मोना थाङो आरो आबैमोनाबो लाना फैसोयो आबै फिसौमोना फिसौला मोना फिसौजो मोना मा लाबोयो मेथाइ बिहरो बिसोरबो ओमफ्राय हामबाय दे आबै गोथाव माबा मोनसे मोनजाफैलायबाय आलु भाजाबाबो
जानाय नायनोसै आं एसे मोजांबो नुदों माथो आरो बिदि गोथाव गोथाव संनो रोंबालाय हा माथो नांबावगौ बेफोरबायदिथ' नङा आबै नाथाय आं जेखौ जानो गोसो सानानो जा हरानो जा लागाव आं जि बरिया बानायखागोन आरो गोसो खुसियैनो नाथाय जेखौ आं जानो बायो हले आं बेखौ दांखायाबो आरो इन्ट्रेस्टबो नांखाया आंखौ बानायनो आयु नाथाय जानाय खाजा जेखौ आं फसायो बेखौ आङो बानायगोन जेरैखि जायाबाबो आरो ना बानायाव गैया बेफोरखौ हाबाब जि जासुलिथारदोंहाय बेखायनो आंखौ ना जास्लिबो होननानै बुंसोयो बिरादनो आइयाबो न'आव रायजाबाय थायोमोन आं आइजों मा एथ' माबा जास्लि होननानै आरोथ' माने दानो दं दानो गैया मा भरोसा जिबनफोरालाय बेखायनो आङो जानायफोरखौबो मोनसेबो गारखाया दै आबै हे गसाइ आंलाय दहाय माथोआनो ओंखारैखाय जि लाजि गुसुसो नंदोंमोन दालाय माथो थेव थेव जाथारबायहाय बिहामजो हामबायसै दे मादैया बुजिखाबाय बिहामजो औ आयै नोंसो बिदिनो आंनो रायलायदावबाथाय एकदम खुगानिफ्राय माथोआनो थाद'नो रोङा आयु दे अब्ला आबै नों बेखौ जाथ' ओमफ्राय साहायाबो लोंदो आं गय गोगोम माने खावनानै लाना फैनोसै जोम जानोसै सानैजों आयौ गयबो जासुलिथार नामाहाय आं गय खावना लाना फैनि ओमफ्रायथ' आंनालाय बिदिनोसै गयबो बिराद जानो गोथाव मोनखायो आंहा सोरबा आंजों लोगो बेबायदि गय जादेरग्रा मोनबाथ' मोजांल' नांखासै आरोना खुगायानो लिपस्टिकबो फुननांलायबावासै आंना आंहाबो बिदिनोसैहाय आबै गयफोरखौनो गारनो हाला बेनोथ' आबै आंबोथ' साहा लोंखांबानो ज्रोम जाफ्लाङो ओमफ्राय ओंखाम जाखांबाथ' नांखाथारगौ आरोना नङाबा खुगाखौनो थावनाय मोनखायाहाय नुद' मादै जोंहा बिहामजोआबो खम नङाहाय खुगाफोराव एकदम थेव थेवानो सिरि थानायानो मोजां मोनहाय बिदि बुंदावनानै दाना बिहामजोना खुगायानो थेव थेवसो ओंखारबायना नुबाय आंना हले सोरजोंबा रायलायबाथाय रायलायफ्लांखायो आरो सिरि थानायालाय आं मजबुरिसोमोन दहायो नाथाय हनै मालाय आबैयानो रायलायनो मोजां मोनथारो बेखायनो मोजांसो मोनखायो आंथ' रायलायनो मोनबा आङो जि थेव थेव रायलायफ्लांबायहाय आबै नाथाय मा खालामनो आइयाबो बेखायनो आंखौ जि खुगा होननानै रायखायोमोन बिदिनो आरोना आंनाबो डाइरेक्ट ओंखारखाजोबो जा ओंखारोना खुगानिफ्राय बिसबो ओंखारो आंना बाराखौबा मोजांबासो मोजां नङाबाथाय आंनाबो खुगाया केमथि बायदिसोलै आबै दे नों थाथ' दे आं गयखौ लाना फैग्रोनि बिदिनो मादै जोंहा बिहामजोआ एकदम नालेबथारहाय दे हामबायसै आबौ सानाबो मोजां बिहामजोखौ मोनबाय आरो खुगाफ्रालाय आंलाय सिगां लाजियोसो नंदोंमोन नङा माथो एकदम स्रां स्रां खुला खुलिखौनो मोनबायहाय बिहामजोखौ नोङो औ मादै मानसिया एसे बिदिनो बियो आरोथ' दाबो जेबो बैसोआनो जाखायाखै नालाय जेबो नङा आरो मानसियालाय जेबो खामानि दामानिफ्रावबो बारा बानायबो गैखाया आंनो बुंनांलाया गासिबो मावजोबखाथारो जोंहा बिहामजोआ दे बिदिबालाय बेखौनो दसे ओरैनो बेरायफैदोंमोनहां जोंनावबो थांनो थिन दे मालाबा जागोन दे मादै आलु भाजाबाबो नै मा मस्ला मस्लिबो होदों नामा गोथावबो मोदोमलायथारदों आयौ गोथाव स्राय मोनजाफैलायबायहां दसे नोंसिनाव नै आबै गोदाननि आखाइनि औ मादै बिदिनो बिहामजोआ सावलु सावलाखौबो मोजां मोनथारो मा एखनबा माबा माबि बिदिनो बानायनानै जायो आंबो एखनबाथ' गावनो गोसो जानानै बानायखायो नालाय आंबो जेबो बुङा मा होनबावनो जोंनासो बिहामजोआ बादुलिथारहाय आरो फिसौजोफोरखौबो मा बुंनो मोनसेबो एखनबा फंसेबो खोथाबो मानिनो नागिरा खामानिखौबो बुंबाय थाबासो मावनो नागिरो संलु संलियावथ' गैखाथाराहाय एखनबाथ' बे बुरै बिखुनजोखौनो आसा खालामबाय थाबावोसो मा बुंनो आरो दाबो नै आं थांनानै आंसो सुफैफिननांगोन गावसोर जानाय लोंनायखौनो सुनो नागिरा आयु जोंना बिदि नङा इसोरनि अननायाव मोजांखौनो मोनसनदों मावनाय दांनायफ्रावबो फ्रात फ्रित राफोदथारहाय मादै गासैबो थाब स्रां स्रिं मावखाजोबो मावनायालाय रायलायनायाव जेरै थिग खामानिफ्रावबो बिदिनो स्पिडथार जोंना बिहामजोआ मोजाङै मोजांल' संसार जालांथोंसै मोजाङानो जाबाय दे आयु नै आबैसोना आइयासो सिखारनानै फैलायलायबायलै जागोन दे जावैसो जेबो नङा ओमफ्राय माबा आंबो बेयाव जि बांद्राय जिरायबाय थाबाबो बालायलाङोहाय बा आबै मिलिसा ओमफ्राय फैनाय लोगो लोगो बिफाजोंसो माबा मा सावरायलायखो नोंसोरो
बिदिनो बुंदों आं आयै आं बिराद मिस खालामबाय थादोंमोन होननानै ओमफ्राय दिनैथ' ओरैबायदि खुसि जाबाय आङो मिलि आइ फैनानै औ आबै आफाया दिनै जोबोद हेपि ओमफ्राय आंबो हेपि दा ओमफ्राय आङो बुंगासिनो आफाखौ नोंनि थाखाय बेदरखौ माम्बे लायना फैदो होननानै नै आबै माथो बेदर लायनाय नांगौ आंना जेरैबो जाखायो दा जेरैबो जाया आबै नों जोंनाव फैदों ओंखामथ' बेदरजोंसो जालांखानांगोन नों औ आयै दसे जिरायथ'बावदो नानिजों रायलायथ'दो आइयाबो फैगासिनो दां आंबो दसे हाथायाव थांना फैग्रोनोसै बेदर लायनानै जागोन दे जावैसो हामानोथो थांलायबावनांगौमोनसै थाङाबाबो जायोहाय ओरैनो जेबो गैयाबाबो जाजायो ओंखामालाय मा नाङा दे आयै एसेबां गोबावनि उनाव नों जोंनाव फैबाय ओंखामखौ ओरैनो ओंखाम गोजा बोरै जालांनो दे थाथ' आयै आं हाथायाव थांना फैग्रोनि ओमफ्राय आफा आं बिहरनायाबो लाबोफादो दा जागोन दे आइ फिसा हिन्जाव आंनि नों आबैजों थाथ'बाय थादो आरोथ' आं बुंखालांनि जावैसो दाथ' आबै मिलिसाया बेयाव फैफिनबाय जेन'बा बिफाजों जेन आरो बेबायदिनो मोजाङै मोजां खुसियै थानो हाथों आरो जेबो खस्थ' दा मोनथारथोंसै जावैसो बुजिबायना जागोन आयै आं आंनि गोरोन्थिखौ मानिनानै लाखाबाय आरो दा आं गोबां फस्थायखांबायबो आं आरो आंनि फिसाजोनिफ्राय गोजानबो थानो हाखाला दायो गावखौनो गाव लाजिनायबो मोनखादों आंनि सिगां जे आंनि हिन्जावा खालामनानै थांबाय आंनि फिसाजोजों बे पापि सुनिनि माबाया सायाया जोंनि न'आव माब्लाबाबो दाफैथोंसै जागोन दे जावैसो नों बुजिबायबालाय हामाथोबाव बिफाजोंबो गोसोखांबाय थायो नालाय दा माबा मोनसे उसुबिदा जायोबा खस्थ' मोनफिनोबाथ' आंथ' लांफिनखाथारगोन गोसोआव लाखिबानो जाबाय फिसाजोखौ जेब्लायबो खुसियै लाखि मोजाङै दोन फरायनाय लिरनायफोरखौबो गथ'आ गोसोथार फरायनायावबो मोजां बेखायनो मा नांगौ मागौ बेखौबो सम सम मोजाङै खेल ला सों गथ'खौ माब्लाबा फरायनायावबो लिरनायावबो थाफाबानो जाबाय जावैसो जाबाय दे आबै नोंसोरबो दायो रायलायदो आफाया हाथायाव थांग्रोथोंसै ओमफ्राय मा बुजायनांगौ दायो बुजायदो दे होनबालाय आबै सना आंहाबो न'आव थाब थांफिननांगोन हजोंहाय आंहाबो गोसोखांहैबाय थासिगोनहाय आबै उन्दुनोबो आंहाबो ओंखारहैनायसो नंला नों एसे गोबाव थाबाय जोंनाव बिदिबा आबै नों दिनै जोंनाव थालांदो आंखौनो गोसोखांहैखागोनबा नोङो औ आयै थालांनो हायोबा थालांबानो जायोमोन ना मोजां मोनगौमोन आंबो हानाय नंथ'आहाय जावैसो आबै माबा हजोंहायबो मामाया हारसिं जायोना ओरैनो बेबो गथ'आ दा सेंग्रा देरफुनाय नालाय बेखौबो हारसिं दोननो बायो आङो बेबो दानो बिमाखौ फन खालामबाय थाथारगोन मानो दाबो फैया माया होननानै बेखायनो मालाबा मामाजों आंजों फैफिनगोन दे आबै दे दिनै थाथ'ला जागोन दे आयै होमबा औ दे आबै थौदो जोंहा बैयाव माबा दसे मबाइलाव फिल्म नायनोसै ओमफ्राय जोंनि आबैया फैबा दा नोंनो साहा फुदुंना होनोसै आं आयै आबै सना मबाइल नायबा खर'सो सानाय मोनलाय लाङोहां दाना नायनोनो बासै मा नाङा आबै आं नोंनो फानि भिडिअ देखायगोनथ' दे होमबालाय थुनाय मा देखायो नोङो फै गाव गावनि न'आव एसेबाबो मोजां मोनखाथारो आरो आबै मिलिसाया दा फैनानै मोजां मोनखाबाय बियो जोबोदनो दाथ' बिफायाबो अनसै नालाय बै आंना फिसाजो लोक्षि सारायासो आयु बेबायदि सुनि फिसाजो आं मारै आंनि खाफालाव फैसनाहाय बेबायदि फिसाजोखौ नांथारामोन आंनो बिदि होनना मोनथिबा सिगाङावनो गाथारखाथारगौमोनहां नों गैयाबाबो नुदों आइ इलिसा दा नोंनि फिसाजोआ देरहोलां आरो नोंनिफ्राय बांसिनसो बुजिनो होलां जाबाय बेखौ साननो रोंनायमोनबा नोंबो जुदि एसेसो साननो रोंनायमोनबा दा बेसेबां गोजोन न'खर जागौमोन नोंहाबो गोजोन संसार जागौमोन दा माबायदियाव दंहैयोहाय नोङो बेनिफ्रायथ' फनबो हरफेरखायाखै फिसाजोखौ खेबसेबो खबरबो लाहरफेरा ओरैबायदि बिमा आं माब्लाबाबो बिदि सानथाराखैमोन आइ नोंखौबो आंनि थाखायथ' थैखाथारबाय नोङो आइ इलिसा आं नोंबायदि फिसाजोखौ गैया होननानै बुंना लानायानो साबसिनसै थैबाय होननायानो अनसुलि औ मा जाखो दे आरो एकदमबारे नोंनो खिन्थानोसो बावदोंलै आङो नै माखौ जालायखो आरो खिन्थानो बावखो नों सानो माने समफोरहायना आङो जबनि इन्टारभिउनि थाखाय थांनो नागिरदों नालाय बेखौनो नोंनो खिन्थानो बावदोंमोन आङो मा होनदों सान आरे बा आयौ मानसिया ओरै फैब्रा ओरै फै एथ' मोजां निउसखौ नों आंनो बिदिसो खिन्थाबाय आरो बा मेरि सान बा साब्बास सिरि बेबायदि जब एप्लाइ खालामनानै इन्टारभिउआवबो थांबावनोसै आरो नों औलै आरे देब्रा जिराय बाव जिरायनानै रायलायगोन ना सैदांनि सान नों बेबायदिनो माबा एकदम जबखौबो मोनथारदों दै जेरै नों इन्टारभिउ होनो थांनो नागिरदों
उफ गोजोन मोनलायखाबायलै थुनथुलि नोंनि बिदि राव खोनानानै ओमफ्राय इन्टारभिउआवथ' मोजां जागोन ना गाज्रि जागोन मिथिला जायखिया अब्लाबो नोंनि बेस्ट अफ लाक थाबाय नालाय बेखायनो मोजां मोनखाबाय आं गोसोखौ औ सान मानो मोजां जाया जानो दे आंनो दंखाथारो दे आरो मोजाङानो जागोन बेबायदिनो नाजादावाबा औलै थुनथुलि समफोरहाय थांनांगौ आरोना समफोरहायथ' आंहाबो जइन जानांगौ ओमफ्राय नोंहाबो थांनांगौ जारलासो जाबायना नोंखौ लोगो मोनथ'नाय नंला होमबा साननैसो बेनोथ' आंबो नोंखौ लोगो मोनथ'ला नोंबो आंखौ लोगो मोनथ'लालै माने साननैसो आरोना नङाबाथ' आं दोनलांनो सानदोंमोन नों जइन खालामोबा औ सान जेबो नङा दे साननैसोआलाय मा जादों ओरैनो थांखागोन बे इयुनो बेनिफ्रायथ' सान जोंहा सानजों बेदर एसे जानि दे आं दहाय बानायदोंमोनलै माबा चिकेन बै मा होनोमोनलाय चिकेननि जायखिया बानायदों आङो अ नंगौ नामा दे आरो होमबालाय नै सान जाबाबो जायाबाबो एसे गोथाव बानायसाबबायलां नों बानायबाय जेला गोथावआथ' जाखागोन ना थुनथुलि ओमफ्रायो नै बिदि होनना बोरै जानो नों जानाय नायबासो मिथिगोन दा र' जानाय नायनानै नाय दे अ जागोन र' जानाय नायनि आं होमबा माबायदि जामारदों आरे र' आं माबागोन ना नै गावनो माबानोबो थिनो माबायदि जादों खिन्थानोबो थिनो बेबायदि नङालै र' नायनाय नुनायावनो जि टेस्टि नुखादों जानायावबो आंनो आंनि संनायखौनो बाख्नायगोनलै प्लिज नायनाय मा गोथाव जामारदोंलै सान टेस्टि आइया गावसो माबा टेस्ट नायनानै खोन्थानो थिनबाय गावसो जानायग्रोबाय माथो गोथाव जामारदोंलै सान बेखायनोथ' होमबालाय आंबो माबायदि जामारदों माबानोसैब्रा नायनाय माबायदि जामारदों बेखौनो आरो थुनथुलि बै मोनसेखौ नायनायसै खोमादां आङो बे मोनसेखौनो फोजोबग्रो ओमफ्राय बे मोनसेखौ उनाव नोजोर हो दे दे होमबालाय थुनथुलि औ नाय गोथाव गावसो अरख्लाग्रोनानै हरबायना मा जाखो हो सान दे जानायदो गोथाव मारथ' थुनथुलि गोथाव ना सान मा जाखो जिउ हो बेफोरो नों आंनि माबा अरख्लानायखौ खावसे फिसा बावहाय गारग्रोलायो आरो बे मा हो बियो बे फिसा थुख्राया मानो नङाथ' थुनथुलि आंलाय माबा टेस्ट नायनायखाबायना गोथाव मार जादोंलै आच्छा आं जाग्रोनायखौ नों जानो बादबलायो नामा एसे र' होमबालाय सान नङालै थुनथुलि माबा थुनथुलि आइया आं जाग्रोनायखौ नों बेबायदि गारदबलायदों थोद फाग्लिनो मिथिया आरो सान बेफोरबायदि आं जाग्रोनायखौ नों जानायबा अननायासो बारायगौमोन नोंहा माबा बोरैबा खालामखायो मानसियानो दालाय मानि होमबाबोथ' दाथ' नों जाखाथारनांबाय ना एसे जां आंनाथ' हिन्जावा माबायदिलै एथ' मोजां आं जाग्रोनाय बेदरखौनो नों मानो ससे फिसा गारग्रोलायनांगौ दालाय अके बाबा अके आइ एम सरि दे जाबायना दाथ' आरो माथो उफायबावलै बेखायनो थुनथुलिजों पांगा लानाङा दै सान आंनि जाम्बा सनालाय दे होमबालाय बै मोनसेखौ नों एबारै जानो हासिगोन बाब जुरिम' माबा बेसे गोबाव जागोनलै मन्दिराव थांनाया सिङाव आंथ' बिदियाव फैयैया गोबावसैलै गोदो हाथरखि थानाय टाइमाव माने फैबाय थानाय जायोमोनलै नाथाय दाथ' हाथरखिबो गैला फैनायाबो बिराद खम जाबाय ओइ बाबु र' दे र' हो फंबाय माबाफोर दङबा एसे होलांदो बाबु उन्दैनि नामावबो मा नुनायावथ' थिगैनो नुयो नाथाय माबा दा नोंलाय मानो बेफोरबायदि मन्दिराव मानो बिदि थानांगौ जाखो दे एथ' उन्दै गथ'खौ लानानै मा खालामनो फंबाय दाथ' बिना बिमायाबो गैलिया बेनिखायनो जोबोद खस्थ' जाबाय न'आवबो हालोदा थिग नङा अब्लाबोथ' आदा नोङो माबा मोनसे खामानि मावनो हायोना बेफोरबायदि खालामस्लायस्लायनो जेबो नङा दे र' आंनाव एसे माबा दङो बेखौ लाबानो जाबाय जोबोद गोजोननाय थाबाय फंबाय फैसा एसे होलांनि आं बे बाबुनो मोजां गाइखेर माबानानै बायनानै एबा माबा मोनसे जाग्रा जानो हाबायबा जाहोबानो जाबाय आदा नोंबो एसे बायनानै जाबानो जाबाय नाथाय आं बुंगोन आदा नों माबा मोनसे मोजां खामानि मावनो नाजा बेफोरबायदियाव बांसिनसो खस्थ' मोनो दुखु मोनो जागोन दे फंबाय आं नाजागोन बे बाबुनि मुङावल' माबा मोनसे होलांथारदो जागोन दे आदा एसेबां मोजां गथ'ना बिमाया गोमालांबाय बेफोरबायदि नुयोबा गोसोआव बिराद दुखु नाङोलै बिखो खामथावथाव मोनजोबखायो
मेहेराबा अ आइ फुजा होखांबायना जोब्बाय दा औहाय आबा माबा जि भिरमोन मन्दिरावबो मानसि दंसोयोमोन लाइनावसो थालायनांदों बेखायनो एसे लेट जाबाय आरो दे जेबो नङा दाबोथ' होखांबायना आयै औ आबा दे थांनाय नोंबो एसे खुलुमहैथां आरो दहायनो आंजों लिंफाखादोंमोन आङो अब्लाबो फैनाय थां आबा थां एसे खुलुमहैथां आं थाङाबाबो जासिगोन खोमालै आयै नै बिदि बानो हामा आबा थां सिङाव थांना खुलुमहैथां दसे एसे मोजां बोर बिना फैथां आबा बिनो मन्दिराव फैखानानै बिदि खुलुमालासे थाङो नामा हामा नङाना आयु हा सोर गथ' गोरलै जाखोसै बेलाय आइया दहाय बेजों सासे मानसि दंफायोमोनथ' आयै दासो एसे सिगां रायलायथारदोंमोन आङो आइ हायावलाय मानो एसे उन्दैखौलाय गालांखोसै बिदि ए मानोलाय बिदि गालांमारखोलै आयै दासो दंथारमोनथ' बे गथ'नि मा जायोमोनथाय बिफा ना माथाय एबार जि खालामगोन ना लाखिया माबा मोनसे गिदिरसो खालामनांगोन टुनटुलि सना नोंनि फंबाया हनै ओमफ्रायो बेनाबोथ' माबा मोनसे लुबैनाय थाखागोन ओमफ्राय गासैखौबो सुफुंजोबनो नोंबोथ' हाखायाखै नाथाय नै बे लोखिया फुरा कसिस खालामगोन जे नोंनि फंबायनि लाइफआवबो जेबो खमि दाजाथों बस थोड़ा इंतजार है उसके बाद अटैक जों ग्रुपनिफ्रायबो फन फैगासिनोमोन दाथ' न'आवबो थांथ'ला आङो डाइरेक्ट ओजों थांनोसै मोनसे खामानि निपटायनानै ओमफ्रायसो न'आव थांगोन आङो मोनसे टाइमावथ' बे साननि फंबायखौ आं बासायबाय नाथाय आं मोनथियामोन जे बिसिनि फेमिलिनि मानसियानो माने सानानो आंनि टुनटुलिखौसो लांगोन बेबायदि होननानै जिउ होनो हायोबा लानोबो हाखायो आं खुनु टेनसन गैया मानसियानो बेबायदिनोखा आङो बेखौ दासान्दि टुनटुलि लोखिया आरो मालाबाबो नोंनि जिउआव थांखाला नङा टुनटुलि नङा नोंखौ आङो माब्लाबाबो बावनो हाखायालै आं जानो हागौ दा नोंसिनि खाथियाव गैया नाथाय आंनि नोजोराव अरायबो दङ नोंसोरजों बेनिफ्रायथ' सानदों खोमाना टुनटुलि नोंबो दालाय लोखिया मा खालामबावनो आंथ' हाबा जाबाय नाथाय बेबायदि साननाया गोरोन्थि नोंसोरनि दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय मोजाङाथ' जाद्रायखायाखै जानांगौ अब्लाबो नायनायनि थाखाय थेंक इउ सनामोन अब्लाबो जाय मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरो गाज्रि मोनबाबो आरोना जेबो नङा दे फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोना जायफोर नेनानै दङमोन दिनै जों फैलायबाय दसे समबाबो लोगोफोर बानायनो हानायखौ बानायबाय बानायनो हानायखिनिखौ लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअजों लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों बिनिफ्राय जेबो प्रब्लेम जायाबाथ' जों फैबायानो थाखागोन नङा होमबा सनामोन आरो प्रब्लेम जायोबाथ' माथो बुंबावनो ना जायफोर मोनायाव नायबाय आंनि खिमोन बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं मेहेरनिफ्राय लाइक खालामलांसाबबानो जाबाय लोगोफोर एसेबाबो मोजां मोनदोंबा ना दे होमबा ओमफ्राय कमेन्टबो हरनो बायाबा हरबानो जाबाय लोगोफोर बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ बाखिथ' थेंक इउ स' माच लोगोफोर नायनायनि थाखाय